खुलुमबाय। गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो सोरजि द क्रिएटिविटी चेनेलाव बरायनायजों लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनैनि माखासे निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे इउटिउब चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। थ' बिदिब्ला जोङो भिडिअखौ जागायनोसै। सासे गोख्रों समाज सिबियारि पद्मश्री डक्टर बिरुबाला राभाआ मैया 13 मे 2024 खालि फुंबिलिनि 9:23 रुंसारि जाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। जाय रुंसारि जानायखौ नोजोर बोनानै दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे गोबांथार समाजनि दैदेनगिरि आरो आफादफोरा बिथांनि रुंसारि जानायाव दुखु मोननाय फोरमायनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि डक्टर बिरुबाला राभाआ थांनाय गोबाव समनिफ्रायनो जोंनि समाजाव सोलिबाय थानाय दायना दायनि साजायनानै समाजनि सुबुंफोरखौ बुथारग्लुंनाय बेफोरबायदि बुथारग्लुंनायनि हेंथायै बिथां डक्टर बिरुबाला राभाआ मिशन बिरुबाला मुंनि मोनसे गौथुम दानानै समाजनि हेंथायै बेबायदि सांग्रांथि लाबोनांगौखौ नोजोर बोनानै बिथाङा दाब दाब जायगायाव समाज सिबिनाय हाबाफारिखौ मावबोबाय थादोंमोन। जायखौ नोजोर बोनानैनो बिथाङा 2015 मायथाइयाव दायना बुथारनाय होबथानाय आरो रैखाथि आयेन आसाम सरकारा आजावनायावबो डक्टर बिरुबाला राभाआ गोबांथार बिहोमा दं होननानै मिथिनो मोननाय जादों। बेनिखायनो डक्टर बिरुबाला राभानो 2021 मायथाइयाव भारत सरकाराबो पद्मश्री बान्थाखौ होनाय जादोंमोन। बेनि अनगायैबो 2015 मायथाइयाव दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म सुबुंथिनि फायखि बान्थाखौबो डक्टर बिरुबाला राभा बिथांनो होनाय जादोंमोन होननानैबो मिथिनो मोननाय जादों। लोगोसेनो डक्टर बिरुबाला राभानि समाजाव मावनाय हाबाफारिया थारैनो जोबनो गैया। बेनिखायनो बिथांखौ थैनायाव गासै बर'नि आफादफोरजों लोगोसे आसामनि गासै दैदेनगिरि बिथांमोनहानो गोथौ दुखु मोननाय फोरमायदों होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसेनो डक्टर बिरुबाला राभाआ गोबाव समनिफ्रायनो केन्सार बेरामाव नाख्रेबजानानै दंमोन। थिग बेबायदिनो मैया हरखाबै बिथाङा रुंसारि जाबाय। मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला डक्टर बिरुबाला राभाआ थैनाय समसिमाव गासै 75 बोसोर जाबायमोन होनना मिथिनो मोनबावदों। बड' नेशनेल स्टुडेन्टस इउनियन अदेबानि सुंद'यै BoNSU बिथांमोनहा मैया चिरां जिल्लानि सिङाव थानाय गुबुन गुबुन गुदि फरायसालि, गेजेर फरायसालि आरो गोजौ फरायसालिफोराव थांनानै नायदिंहैनाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि BoNSUआ जोनोम जाजेननायनिफ्रायनो बेफोरबायदि हाबाफारिफोरखौ सम सम मावबोबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। थिग बेबायदिनो मैयाबो बिथांमोनहा चिरां जिल्ला BoNSUनि बानजायनायाव मोनसे टीमआ थारैनो चिरां जिल्लानि सिङाव थानाय गुबुन गुबुन गुदि फरायसालि, गेजेर फरायसालि आरो गोजौ फरायसालिफ्राव थांनानै फरायसालिनि थासारि, फोरोंगिरिनि थासारि आरो फरायसा फरायसुलिफोरनि थासारिफोरखौ नायदिंहैनाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसेनो बे हाबाफारियाव बाहागो लानानै BoNSUनि दैदेनगिरि बिथांमोनहा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो फरायसालियाव गोबांथार जेंनाफोर दङ। बबेबा फरायसालियाव फोरोंगिरिनि आरो बबेबा फरायसालियाव फरायसाफोरनि जेंना, नाथायबा गुबुन गुबुन फरायसालियाव गोबांथार बेबायदिनो फरायसालि न'नि थासारियाबो मोजां नङा होनना बुंथिनानै होदों। बेनिखायनो फैबाय थानाय समाव थाबैनो बिटिआर सरकारा गासैबो गोहोफोरानो दंजोबोब्ला अदेबानि टेट पास जानानै थानाय गोबांथार बिजाथिफोरानो दासिमबो दंखायो। बेनिखायनो फैबाय थानाय समाव सरकारा थाबैनो टेट पास जानाय बिजाथिफोरखौ जेराव जेराव नांगौ बेफोरखौ नायदिंनानै थाबैनो फोरोंगिरि थिसननाय खामानिखौ जाफुंहोनांगौ होननानैबो बिथांमोनहा खावलायहरदों होननानैबो बुंथिनानै होदों। गारिजों गारि सौग्रावलायनाय मोनसे गेदेरथार जाब्रबथाय। मिथिनो मोननाय बायदिब्ला मैया गसाइगावनि हास्रावबारियाव गिख्रंथाव बे जाथाया जादों। लोगोसेनो बे जाथाया गुबैयै गंसे मेजिक पेसेन्जार गारि आरो गंसेया जाहैबाय टाटा मबाइल, जाय टाटा मबाइलाव दंफांजों आबुं बुंफबनाय गारिमोन। मोखांजों मोखां सौग्रावनायाव बे जाथायजोंनो लोब्बा थानाय अदेबानि मेजिक गारियाव पेसेन्जार गाखोनाय गासै गोबांथार पेसेन्जार बिथांमोनहानो जोखोम जादों होननानैबो मिथिनो मोननाय जादों। लोगोसेनो बे जोखोम जानांनाय जायगायाव थांनानै ओनसोलनि रायजो राजाफोरा थारैनो गसाइगाव आर.एन.बि सिभिल देहा फाहामसालिसिम दैथायहरनाय जादों होननानैबो मिथिनो मोनदों। मख'जाथावदि बे जोखोम जानाय सुबुंफोरखौ थारैनो अलंबार नार्जारि, अनिरुधन हाज'वारि, मिथुन नार्जारि,
रश्मिता नार्जारी, जोख्रां नार्जारी, रसना बर', दानसोरां बसुमतारी होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसेनो बे जाथाय जानायजों लोब्बा थानाय अदेबानि दायनिगिरि बिथांमोनखौबो दायो साजा होनांगौ होननानैबो रायजो राजाफोरा फोरमायथिनानै होबावदों। रामफल बिल दहरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव मैया आफादा गासै 10थि खनकेसर नार्जारी सोलोंथाइ जावरिखां बान्थाखौ गथायबाय होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि रामफल बिल दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा गावसिनि दखरायाव गोलैनाय बर' बिजों स्कुलफोरनिफ्राय जायफोरा फार्स्ट डिभिजन अदेबानि सेथि मासियाव आवग्रिनो हादों बिथांमोनखौ बेबायदिनो बोसोरे बरायबोबाय थानाय बायदिनो देग्लायबो 2024 मायथाइनि मेट्रिक आनजादाव सेथि मासि मोननो हानाय बिथांमोनखौ बरायनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे बरायनायनि गुबै थांखिया थारमाने दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे समनि अदेबानि गिबि गाहाय नेहाथारि कनकेसर नार्जारीनि गोसोखांथियावनो बिथांमोनखौ जावरिखांहोनांगौखौ नोजोर बोनानै बे बान्थाखौ बिथां कनकेसर नार्जारीनि मुङावनो गथायनाय जायो होननानै मिथिनो मोननाय जादों। लोगोसे मैयानि बे हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारी बिथाङा बाहागो लाहैनानै फरायसाफोरखौ बरायनानै लायो। लोगोसेनो बे हाबाफारियाव बाहागो लानानै बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो दिनैनि फरायसायानो गाबोननि इयुन एबा गाबोननि सुबुं दोहोन। बेनिखायनो दिनैनि फरायसायानो मोजां सोलोंथाइ लानानै इयुनाव जाहाथे ओनसोलनि साफा सुबुं दोहोन जानो हायो आरो हादोरनि साफा गोजों मानसि जानो हायो बेखौनो हास्थायनाय जादों होननानैबो बिथाङा बुंथिनानै होदों। मानोना बर' समाजाव दायो सुबुं दोहोन अदेबानि गोरों सुबुंनि गोबांथार आंखाल। बेनिखायनो फैबाय थानाय समाव जायफोरा मोजां रिजाल्ट खालामबाय बिथांमोनहा थारैनो समाजनि गोबां जेंना जेंसि एबा फेग्रा मुवा लोगोसे ड्राग्स बेफोरखौ जायालाफानो बेफोरखौ एरायनानै थारैनो गावनि थांखिखौ जाफुंसारहोनानै ओनसोलनि आरो बर' हारिनि जौगानाय लाबोगोन होननानैबो बिथाङा मिजिंथिहरनायखौ नुनो मोननाय जादों। डिमापुरनि राजाबारि आरबान हाटआव रंजालि बैसागु फालिनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बर'फोरा बैसागु रंजालि फोरबोखौ थारैनो गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन बायदि हाबाफारिनि गेजेरजों बरायनाय फोजोबनाय आरो बायदि हाबाफारि लानानै बैसागु फोरबोखौ फालिबोबाय थादों। थिग बेबायदिनो मैयाबो जोबथा बिदाय फोरबो हिसाबै डिमापुरनि राजाबारि आरबान हाटआव मोनसे गेदेरथार रंजालि बैसागु फोरबो फालिनाय नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव गुबैयै नागा सुबुंफोराबो हाबाफारियाव बाहागो लाफानानै रंजालि बैसागु फोरबो फालिनायखौ गोबांथार नायदों होनना मिथिनो मोनदों। लोगोसेनो मैयानि बे हाबाफारियाव आलासि महरै बाहागो लाफैदोंमोन बर' थुनलाइ आफादनि मोनसे समनि आफादगिरि तरेन बर'। बिथाङा बे हाबाफारियाव बाहागो लानानै बिथाङा जोबोद गोजोननायखौ फोरमायदों। लोगोसेनो बर'फोरा सा सानजा ओनसोलनि मोनसे गेदेरथार हारि जाय गेदेरथार हारिया गावहानो जानाय लोंनाय गावहानो गाननाय जोमनाय आरो गावहानो आंगो हारिमु दङ। बेनि अनगायैबो भारत सरकारा दाखालि बावैसो बर'नि गोबांथार आइटेमफोरखौ GI टेग होनानै बर'फोरखौ आरोबाव मोनसे गोजौ थाखोनि सिनायथि होबाय होननानै बुंथिनानै होबावदों। लोगोसेनो बेबायदि लांबाय थायोब्ला बर'फोरा थारैनो मोनसे समाव गोबांथार जौगानो हागोन होननानैबो बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव गोख्रोङै बुंथिनानै होनायखौबो नुनो मोनबावनाय जादों।